Sintine hanya hai bubagaran dage mune bisingte ti prasa sugian lukunga subazorona hanai जों फाइजाक जों तिनि सफाइजाक पूर्व पिछलाव बिसि आन्डार ओपी ब्लक सालगिसा सेका बनि बुसाइ बानसिराय रिया ब थि थांजाखा ब एकदम सुगिया नखौ गरि बर जों ओपी ब्लक कमिटि सिने तिबरा मथा जों बनो किसा सुबासरना हानाय जों फाइका फ्राय आनि लगे दङ आरो जतरो युथ नि मान युथ नि बेस खालायखौ जों बनो तिनि सुबासरना फाइका के बनि बुसाइनि आत्तानि सदगतिनि बागै जों कायसनदारा ओपी नगर ब्लक कमिटि तिबरा मथा जाय तिनि युथ सं जों सुरिबो अब हायगोना जों तिब्रासा गरै रंना सुबावै सुबासुनि बिसिंतिनो दिनै तिब्रासानि खानसानि हालक जायबो बसांग गथ'बो थानाय होनो आं बुंनाय हामबाय खुलुमबाय